गिबि गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोदान बोसोर आरो फैबाय थानाय मागो दमासिनि सायावहाय गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि बेंतल चिरां डिस्ट्रिक्टनि बेंतल नैबे बेंतल भवनावहाय सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ दिनै लानाय जादों आरो बे सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिङावहाय जों गोबां सावरायनाय जादों आरो बेनि गेजेराव मेजर थार डिसिसन हिसाबै जे जोंहा फैबाय थानाय समाव बनसुनि कनफारेन्सखौहाय नैबे बेंतलावनो 14 आरो 15 मार्चआवहाय लानाय जाहैबाय। आसा खालामदों बयबो रायजो राजा नोंथांमोना फैनानै बे बनसुनि कनफारेन्सआव बाहागो लाफैगोन। आरो नैथियावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जिहेतु 2025नि फेब्रुवारिनि गेजेरावहाय आसामावहाय आसाम एसेमब्लि जानो थांगासिनो, गथिखे बेयावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा गिबि खेब बे बनसुनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि, बे थांखिखौ दिनै दिसपुरावहाय जोङो धर्ना लाहैनायनि जि थांखि, बे थांखिखौ दिनै जोंनि बे दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि गेजेरजों दिनै लानाय जाहैबाय। दा जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दर्जाखौ जों जोखावहैनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बे धर्ना बेखौ जों लाफुंनाय जासिगोन। आरो बेजों लोगोसे जों गुरै बनसुआ जों खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव बे दिसपुरनि जि धर्ना बे फैबाय थानाय फेब्रुवारिनि आसाम एसेमब्लियाव जि लानो गोनां बनसुनि हाबाफारि, बे हाबाफारियावहाय बयबो आसामनिनो मोनफ्रोमबो ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै जोंजों बाहागो लानो थाखाय जों गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। जिथु माजबाद रेभिनिउ सार्कोलावहाय जिथु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दा दानि BTC 6 schedule गोलैनाय बे एरियायावहाय जिथु नन ट्राइबेलफ्रा जिथु हानि पाट्टा मोन्दों बेखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोन्दों। जिहेथु जों मिथिनो मोननायावहाय जे माजबाद सार्कोलावहाय गोबां नन ट्राइबेलफ्रा दिनै कासलेण्डनिफ्राय ट्रान्सफार खालामनानै जे बिथांमोना पाट्टा हा मोन्दों, बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो बेयाव जों सानदों जे 44 जन बेनि गासिबो फाइल नाम्बार आरो बेनि लिस्टआ जोंनियाव दंफैयो। दा बेफोरबायदि हालोदा दिनै खेबसे नङा खेबनै नङा गोबांबार जाबाय। दा थांनाय समावबो बिथांमोना गोबां नन ट्राइबेलफोरनो लेन्ड एलटमेन्ट होदों, जाय 2016नि पेन्डिं लेन्ड इसुमोन, जाय बे थांनाय 2016नि उनावहाय बिथांमोनहा हा पाट्टा मोनाखैमोन, ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो मोनाखैमोन। नाथाय थांनाय 2021नि 1 जानुवारियाव लेन्ड मेलानि थ्रुयै नन ट्राइबेलफोरनो गोबां हा होदों आरो बे गासिबो डकुमेन्टसा जोंनाव दङ। आरो दा गोदानै जिहेथु माजबाद सार्कोलावहाय जिहेथु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक गोलैयो आरो दानि 6 शेड्युलावहाय दि कासलेण्ड हाखौ गुबुन नन ट्राइबेलफोरनो दिनै 44 जन 40 जननि बारा बिथांमोननो दिनै लेन्ड एलटमेन्ट होदों। दा दिनै जोंनि BTC नि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ जों सोंदों, जिहेथु बिथाङा दिनै हा हुनि थाखाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सम NDFB नि जानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन, नाथाय दिनै पावाराव थानानै गोहोआव थानानै दिनै बिथांमोना दिनै 6 शेड्युल ट्राइबेलफोरनि हाखौ जिहेथु भारतनि संबिधानावनो दिनै बिथांमोना मोनामोन, नाथाय बिथांमोना दिनै मा खालामनो सानदों, बिथांमोना स्पस्त जोंनो क्लियार होनांगोन। आरो जोंनो मोनफ्रोमबो बनसुनि दैदेनगिरिखौ आं खावलायदों बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना मोनफ्रोमबो रेभिनिउ सार्कोलाव दिनै हानि इसु जि जेंना जानानै थांदों बेनि सायाव RTI होनांगौ। आं गोख्रों भाबै जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं अर्डार हरो। आरो बेनि गेजेरावहाय सोरबा अफिसार्स, सोरबा मिनिस्टार, सोरबा दिनै मण्डलफ्रा इनभल्भमेन्ट दंबा बेनि दायनि साजाखौ बिथांमोना लाफानांगोन। दा आं बनसुनि जानानै गुरैयैनो खावलायदों दे बे इसुआ दिनै हानि इसुआ दिनै जोंनि बर'नि गिदिरथार इसु। बे इसुनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफादा दिनै आन्दलन खालामदोंमोन, नाथाय दिनै बिथांमोना बे समायसाखौ पावाराव फैनायनि उनाव सरकार दानायनि उनाव बिथांमोना जेबो दायथ' लायाखै। बे दिनै लाजिथावथाव आरो दुखु मोनथावथाव। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जों दायथ' लागोन। आरो सोरबा इलिगेलि सोरबा मण्डलानो जाथों, सार्कोल अफिसार अफिसार्सआनो जाथों, सोरबा पुलिसानो जाथों, सोरबा मिनिस्टार्सआनो जाथों, सोरबा एमएलएआनो जाथों, सोरबा इनभल्भमेन्ट दङब्ला बेवहाय जों खुनु कनसिडारेसन होनाय जानाय नङा, आयेननि बेबस्था लानाय जागोन। गोजोन्थों।